फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ गोदान बोसोरनि मुङै बयनोबो आङो हामलायथिनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनै आइफवालि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटआव दिनै जोङो मोनथामसो आयदा लानानै जोङो प्रग्राम खालामदोंमोन। बेनो जादों जाहैबाय निउ इयार फालिनाय आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे मोनब्रै समष्टिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो लिंहरनानै बेवहाय माखासे मिटिं सावरायनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो सासे BPFनि दैदेनगिरि हिसाबै जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ बिनि बिसयै आरो जोंनि मेन उद्देश्यआनो जादों जाहैबाय निउ इयारखौ जों बरायदों आरो जोङो 2010आव जिखि जाया लामाजों थाबाया मानो जिखि जाया खामानि मावबोआ मानो जोङो बेखौ ज्राब गारनानै जोंनि बे 2024 फैनाय लोगो लोगो बा आवगायजेननाय लोगो लोगो जों मोनफ्रोमबो लामायाव मोनफ्रोमबो आगानाव जोङो सिदा गोख्रों लामाजों जोङो थाबायनांगोन। मानो होननानै बुङोब्ला फुराना जि मावनाय बेखौ जोङो ज्राब गारनानै आरो जि बे प्रग्राम लादों बे प्रग्रामनि मेन सेकेन्ड उद्देश्यआनो जादों जाहैबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां मावनांगौ खामानि दङ। मोनब्रै समष्टिनि ब्लक आरो प्राइमारि आरो डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय आङो जोंनि सेन्ट्रेलनि माखासे दैदेनगिरिजों सावरायनानैहाय दिनै बे खामानिखौ आङो जोङो मावदों आरो बेल' नङा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनफ्रोमबो एरियायाव मोनफ्रोमबो समष्टियाव जोंनि BPF दोलोआ दिनै मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। सानजानिफ्राय सोनाब जोबजासे जोंनि बेसेबां मानि वार्कारफोर दङ रावबो जिरायनानै थायाखै आरो बे जाय मानसिफ्रा जिरायनानै दङ बिथांमोनखौबो आं फोजाखांदों जे जोङो BTCखौ बासायना लाखिनांगौआ जोंनिनो दायथ' आरो BTCआ बबे लामाजों मा आगान होदों बबे माबाखौहाय जोङो पावारखौ जोङो खोमानानै लादों आरो बबे जायगायाव जों बेसेबां मानि उन्नति जादों उन्नति जायाखै बेफोरबायदिखौ नोजोर होनांगौआ जों साफ्रोमनिबो दायथ' होननानै जों सानो। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि मेन लिडार जोंनि दैदेनगिरि सार खाम्फा आरो हाग्रामा सार बिथांमोना दिनै ओरैबायदि खस्थ' खालामगासिनो दङ जों जाथिखौ बासायनो थाखाय बा जोंनि BTCखौ बासायनो थाखाय बिथांमोननि खस्थ'खौ दिनै जोङो नुयोब्ला बिथांमोननि खस्थ'खौ दिनै जोङो गोसोखांहरोब्ला दिनै जोङो उन्दुनो हायि बायदि जोङो दिनै गोसोखाङो आरो दुखु मोनो। दिनै जोङो सासे लिडारखौल' बा सानै लिडारखौल' बा साथाम लिडारखौल' जोङो दिनै नायनानै थायोब्ला जानाय नङा। रायजोफोरा जा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आं बेखौनो खावलायदों जोङो साफ्रोमबो जोङो साफ्रोमबो जोङो मावनांगोन जाहाथे आंबो सासे खाम्फा आंबो सासे हाग्रामा होननानै दिनै जोङो बयबो ओंखारनांगोन। दिनै जोङो साफ्रोमखौबो आं बेखौनो खावलायदों आरो बेखौनो आङो बुंदों जों साफ्रोमबो ओंखारगासिनो दङ आरो ओंखारलांबाय थागोन आरो जोंनि जि मावनांगौ खामानि बे खामानिखौ जों माब्लाबाबो फावसया आरो जोंखौ फावसयहोनोबो हानाय नङा। बेखौ आं बुंनानै आंनि नैबे पिकनिक स्पट जि गोदान बोसोर बे गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे आरो जोंनि माखासे सावरायनाय जि प्रग्राम बे प्रग्रामखौ लानानै आङो बेयाव दोनथ'नाय जाबाय। गिबियावनो दिनै इंराजि बोसोरनि गोदाननि नोंथांमोननि मिडियानि सायाव हामलायथि थाबाय आरो लोगोसे दिनै जोङो बे इंराजि 2024नि 6 जानुवारि दिनाव जोंहा नैबे चिरां जिल्लानि गावबुरा भबनाव फिरफिला जोंनि गावबुरा गायसनथाय सान बिरहोदों। दा बिनि सिगां बेखौनो बुंगोन दि बे गावबुरा स्थापन जानायखौ जोङो अफिसियेलि हिसाबै स्थापन खालामनायनिखौ आङो खिन्थागोन। दा बे जाहैदों 2002नि आं अक्ट'खौ गोसोआव बावबाय। दा बेवहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै नर्थ क'क्राझार हिसाबै स्थापन खालामनाय जादोंमोन। बे नर्थ क'क्राझार हिसाबै स्थापन खालामनाया बेनो अल क'क्राझार जादों। अल क'क्राझार जानानै 2006आव बेखौनो अल BTD गावबुरा एरिया गावबुरा होननानै मुं सुनाय जादोंमोन आरो। स' 2006आव
2006 नि 8 डिसेम्बराव जेब्लानोखि जोंनि गावबुरा खन्था दायो अब्ला बे क'क्राझार सेक्रेटारियेट फिल्ड ग्रीन फिल्डनि नङा क'क्राझार मेन गेट फिल्ड बे फिल्डआवनो गावबुरा खन्थाया सुबुं गोमा अल बिटिआर दिरि एरियायाव थानाय मोनफ्रोमबो गावबुरा बेवहाय 6000सो गावबुराफोर लोगो लानानै डिस्ट्रिक्ट मोनब्रैनि 6000सो गावबुराफोर लोगो लानानै बेवहाय बिराद गिदिर मोनसे मेला जादों मेला बायदि गावबुरा खन्थानि मेल खुंनाय जादोंमोन बे मेल खुंनायनिफ्रायनो 2006 निफ्राय जोंनि गावबुरा खन्थाया स्थापन जादों दा फैयै फैयै दिनै 2024 18तम खुंगा जाबोबाय बे 18तम खुंगायाव 19थि खुंगायाव दिनै जोङो बे चिरां जिल्ला गावबुरा भवनाव दिनै जोङो फिरफिलाखौ बिरहोबाय आरो बेनि सिगां जोंहा 2016आव 6 जानुवारि 2016 बेवहाय गिदिर मोनसे अधिवेशन खालामना हादों बे अधिवेशननिफ्राय दिनै बे जोंनि गावबुरा भवना स्थापन जानानै थादों बेनि उनावहाय जोङो क'क्राझार जिल्लानि खार गामियाव थानाय 3 स्ट'रि गावबुरा भवन लुनाय जादों बेनि उनाव बिदिनो गुरुबासा रानिखाता गोबां जायगायाव जोङो चिरां जिल्लायाव 9 खानसो गावबुरा भवन दङ बेजों लोगोसे जोंहा क'क्राझाराव गंबासो गावबुरा भवन दङ स' जोङो दा बेखौनो सरकारनि सायाव दिनै जोङो मोनसे डिमान्ड होदोंमोन आवगायाव बेखौनो जोङो दिनै फिन गोदान दिनै रिपिट खालामफिननो नागिरदों बेनो जाहैदों मा गावबुराफ्रा सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनजानो लुबैनानै जोङो डिमान्ड खालामबोदोंमोन बे डिमान्डआव 9टा डिमान्ड दङ बे 9टा डिमान्डनि गेजेराव आङो मोनसेखौ बुंग्रोगोन मोनसेया जाहैदों मा लाट गावबुरा बानायबाय जेब्ला गावबुराफ्रा मोनसे श्रम दान हिसाबै जों सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनजानो लुबैदों दा बेवहाय सरकारजों सावरायनायनि उनाव सरकारा जोंनो मान्थलि माननीय होगोन होननानै खोथा होदोंमोन नाथाय दिनैसिम जों मोननाय जायाखै दा बेखौ लाट गावबुरा हिसाबैसो होनाय जागोन होननानै बुंदोंमोन दा बे लाट बानायनायाव क'क्राझार जिल्लायाव 317 आरो चिरां जिल्लायाव 172 लोगोसे अलरेडि चिरां बाक्सा जिल्लायाव आगयनिफ्रायनो आसाम सरकारा होबोबाय थानाय गावबुरा दंखायो दा बेवहाय माखासे जायनोखि गावबुरा बिथांमोना थैदों थैनायनि एगेन्स्टआव दिनैसिम बेवहाय लांदां जायगाखौ सुफुंफिनाखै दा बे लांदां जायगाया 46 जननि लांदां जायगा दङ बाक्सा जिल्लायाव आरो उदालगुरि जिल्लायाव थैजोबनानै माखासे थालांनाय जिखिनि लांदां जायगा बे लांदां जायगाया 64 दङ बे 64 लांदां जानायखौ दिनैसिम सुफुंनाय जायाखै मानोना जाय बिथांमोना थैदों बिथांमोननि जायगायाव बिथांमोननिनो जेनेरेशन जायहानोखि उपयुक्त जेनेरेशन दं बिथांमोनहानो मोनफिननांगौ होननानै आवगायाव रुल्स मोनसे दानाय दंमोन जाहाथे गावबुरानि फिसाया गावबुरा जाफिननो हायो जुदि गावहा जेनेरेशन गैयाबा उपयुक्त गैयाब्ला अब्ला गामियाव हगारना होयो बे गामिया सेलेक्शन खालामनानै गावबुराखौ दैथायहरनाय जायोमोन आरो किन्तु जायहा जुदि सेलेक्शन जायाबा इलेक्टेड हिसाबैबाबो बेवहाय खालामनाय जायो मानो होनबा जोंनि गावबुराफ्रा बे धरननि आवगायनिफ्राय सोलिबोनो हादों दा सोरबा बुंनो हागौ आंनि बुंनायखौ एसे फल्स जादों होनना किन्तु बे नङा आङो 2014 निफ्राय गावबुरा जाबोदों 2014 निफ्राय गावबुरा जानानै आङो आनसलिकनिफ्राय डिस्ट्रिक्टआव दा दिनैसिम दङ आङो क'क्राझार जिल्लानि आफादगिरि जानानै दङ आरो लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावबोगासिनो दं स' आं बेखौनो बुंबावगोन दे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जोंनो जेखिनि बिटिसि सरकारनि आन्डाराव जे लाट जादों लाटनि जेनोखि पजिशन पस्ट दंखायो दा पस्टखौ इन्टारभिउबो खनसे नङा खननैबो होखांबाय जोङो दा बेखौ खननै होनायावबो जोंना दुर्भाग्यजनक बेनो दे मोनसे 2019 नि 31 डिसेम्बर लास्ट अब्ला जोंना क'क्राझाराव लास्ट सार्केल अफिसाव इन्टारभिउ लास्ट जोबो बेनि उनावहाय 2004 आव रिजाल्ट मोननांगौ होननानै 2020 नि 4 जानुवारियाव रिजाल्ट मोननांगौ होननानै थानायाव जोङो मोननो हायाखै स' मानोना 2020 नि 27 जानुवारि बिटिआर एकर्ड जागोन होननायाव जोंबो सुबुं गोमा जानानै जोङो गावबुराफ्रा रंजाखांनाय मोनदोंमोन रंजाखांनायजों लोगोसे जोङो जोंनि
जेनोखि मोननांगौ प्राप्य जों बेखौ लायाबासिनो सोङाबासिनो जोङो बे बिटिआर सरकार बिटिआरनि एग्रिमेन्टआव जोङो रंजाफादों खुसि जादों दा बे हिसाबै जोंना दुर्भाग्यआ बेनो लासै लासै समनि फाखनजों बोथोरखौ लानानै कर'ना जादों कर'नानि उनावहाय कड अफ कन्डाक्ट नांदों कड अफ कन्डाक्ट नांनानै बिनि उनाव गभर्नर रुल जायो बिनि उनाव लासै लासैनो जोंनि रिजाल्टआबो थाथ'लांबाय आरो मोननांगौ जेनिखि प्राप्य जोंनि लाट गावबुरा बेबो थालांबाय लाट गावबुरानि उनाव मोनगोननि उनाव जायफोर बिथांमोनानोखि रेभिनिउ भिलेज हिसाबै जाय बिथांमोनानोखि गावबुरा हिसाबै फालिबोदों बिथांमोना जाहाथे मासाव बोसोर बा क्वार्टारलि बा बोसोरलि माबा मोनसे मोनगोन होननानै निजा बगिया हारसिङै सरकारा होनांगौ होननानै जोङो डिमान्ड दङ आरो बिनि उनावहाय जायहानिखि 25 बोसोर रायजो जाबोदों जे जायगा बे जायगानिनो थागिबि नागरिक होननानै पाट्टा रानना होनांगौ आरो जेनोखि मोनसे दंबावो फरेस्ट एरियायाव जाय बिथांमोनानोखि रायजो जाबोदों 25 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बिथांमोननोबो फरेस्ट एफआरसिसि रानना होनांगौ लोगोसे जाय बिथांमोना बेवहाय हेडमेन हिसाबै मावबोदों बिथांमोननो रेगुलेशन बेथन होबाय थानांगौ होननानै जोङो बे डिमान्डखौ खालामबोदों लोगोसे जाय बिथांमोना गावबुरा मावै मावै मावनानै थैलांबाय बिथांमोना आइबिएस बिथांमोननि बै बिटिसि सरकारनि दिनाव जोङो मेम'रेन्डामाव आइबिएस होनांगौ होननानै डिमान्ड खालामबोदोंमोन दा जाहाथे जोंनि डिमान्डखौ जाहाथे परिपुर्ण खालामो बिटिआर सरकारा जोङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव गले गले खावलायनाय जायो आरो जुदि बे जोंनि डिमान्डखौ जुदि फुरा खालामाब्ला जोङो गणतान्त्रिक हिसाबै दिनै समायखौ लागोन मा हिसाबै आन्दलन खालामलांनांगौ मोनसे खोथाया जादों मा गावबुराफ्रा जुदि आन्दलन खालामनांगौबा खुनु मान इज्जतआनो थाया मानोना गावबुराफ्रानो गामिनि बयनिबो देरसिन दा गामिनिफ्रायसो जोङो दिनै नेता फैयो पद नेता फैयो गिदिर गिदिर एमसिएलए एमएलए एमपि चिफ मिनिस्टार जाबोयो दा बै गावबुराफोरखौ जुदि सनमान होआबा जेबो ओंथियानो थाया दा बेनिखायनो जोङो आन्दलनखौबो खालामनो लाजियोबो आरो खालामनोबो बायोबो दा जोङो उफाय गैयैयाव जोङो गाव गावनि फिसाफोरनाव बा गावनि बिजादै फंबायफोरनाव जोंनो भट होनानै देरहाहोयो जायखौ बेनावनो जों उल्था बिफिननांगौ बाध्य जायो जाहाथे जोङो जोंनि गणतान्त्रिक आन्दलन जाहाथे जों ओंखारनाङा दा बिनिखायनो आङो गुरैयै दिनैनि बिटिआर सरकारखौ आङो गुरैयै खावलायहरनाय जायो बिथांमोना जाहाथे सिन्था धारा खालामनानै फैगौ दमासिनि सिगां जाहाथे 14 जानुवारिनि गेजेराव जाहाथे जोंनो माबा मोनसे गोदै गोथाव जाहाथे खौरांखौ हरो बेखौनो आसा खालामबाय आरो लोगोसे साफ्रोमबो मोनफ्रोमबो जाय बिथांमोनहा दिनैनि बे गायसन सानाव फैनो हायाखै बिथांमोनहा जाहाथे गोसोआव जाहाथे गावखौनो गुदुं थुलुंगा लानानै जाहाथे न'आवनो रंजानानै थायो बेखौनो बुंनानै आङो आंनि बुंनायखौ दिनै खावलायनाय फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।